दिनैहाय जिहेतु खाथियाव जोङो मावखुलि लायोबा सोबखौनो हास्लाबा जे जोङो बाजेट खालामनो ना खामानि मावनो ना बायदिसिना मानसिफोरजों जगाजग खालामनो बायदिसिना खामानिया थाबथायो। ओंखायनो दानिफ्रायनो जाहाथे गासैबो प्लेनिंफोरखौ खालामनानै खामानि मावलांनो हायो आरो साफ्रोमबो दायित्व थानाय बिबानगिरि बिथांमोना गावबागाव खामानियाव दानिफ्रायनो मावलांनो हायो। बिनि थाखाय दिनैनिफ्राय बेवहाय अफिसखौ लाजेननाय जाबाय। दिनै मोजां तिथि कबिगुरु माने रबीन्द्रनाथ ठाकुरनि दिनै जोनोम सान, गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि दिनैहाय रुंसारि सान आरो दामोदर तिथि माने दामोदर देबनिबो दिनै तिथि। आं सानो जे बे ओंथि गोनां दिनाव लानाय बे मावखुलिनि दारै जोङो डिमाकुसियाव जानो गोनां जि बर' थुनलाइ आफादनि 64थि बोसोरारि जथुम्मा बेखौ खुब गाजा गोमजायै खुंनानै हरनो हागोन। गतिके दिनैनो एसे सावरायनानै लानानै दिनैनिफ्रायनो हाबाया जुरिसिगोन कनफारेन्सनि। बाजेटखौ बेसेबांसो लानाय ना बेखौ दा बाजेट कमिटि बानायनानै होगोन। गतिके दिनै सावरायगोन, बिनि उनाव बिसोरो ड्राफ्ट बानायनानै मा माने बेलायाव माबायदि नांगौ जायो बेखौ नायनानैसो बाजेटखौ उनावहाय फाइनाल खालामनाय जाबाय। दाखालि माने बानजाय आफाद दादों बे समावनो रायजो राजाफोरनि जे लैहोर फैनाय, बयबो मदद होफैनाय, बेयावनोथ' आफादखौ जाखाबाय नामा नंलायलांदों। ओरैबादि बयनिबो मदद गोसो गोरबोजों। आरो बे अदालगुरिहा मोनसे जारिमिनारि मोनसे माबा दं। गोदोबो बेवहाय साहित्य सभाखौ दादोंब्लाबो बे अदालगुरियावसो गिबि सम्मेलना साक्सेस जादों। गियार आप खालामदों। आं बे खोथाखौ दहायबो बुंदों। ओंखायनो अदालगुरिनि बे थुलुंगानाया मावनाया बिथांमोननि गोसो गोरबोआ बिराद गोजोनथाव। आरो बे बर' हारिनि बे जेखौ जों एथनिक स्टाडि होनना बुङो, जारिमिनखौ जे सावरायदों बाहेरानि फैफैनाय साहेबफ्रा, बे अदालगुरिनिफ्राय आरम्भ जादों। बर'खौ मिथिनाया अदालगुरिनिफ्रायसो फुरा फट' लानानै बर' हारिनि महर मोखाङा माबादि बे जारिमिन बिजाबाव बिनिफ्रायसो प्रथम आरम्भ जादों। ओंखायनो बे अदालगुरिया बुंनो थाङोब्ला जोंनि थुलुंगानि फुंखा। दाबो बेनो जागोन, मोजाङै साक्सेस जालांगोन। गोदान मोनसे जोंनाव मेसेज मोनगोन, बयबो आसा खालामदों। बेनो आरो रायजो राजासे मा खावलायगोन जों बेसिम, जिहेतु गुबुन गुबुन हारि माहारिफोराव गुबुन हारियाबो बेहाय जेनेबा आगोलावबो बिनो जादों। बे जायगानि जायनाखि बर' नङा माने हिरालाल माबा होननाया पाटगिरि, बिथाङानोथ' एकदम दैदेननानै, बिथाङानो रांखावरि होनानै सहाय खालामनानै बै जथुम्माखौ बिथाङानो देरहासार खालामदों। दिनैबो आं नुनो मोनबाय बयबो गाजा गोमजायै रंजा बाजायै बयबो लोगो लाफैदों। ओंखायनो आसा खालामनो हायो बयबो ज' लोगो जोंनि थुनलाइ सिबिनायखौ गोजौ थाखोआव लांनो हागोन, बेखौनो आं मिजिंथिदों आरो। थारैनो जोबोद बाख्नायथाव आरो थुलुंगाखांथाव जे थांनाय मार्च दाननि 24 अक्ट'आव बानजाय आफादखौ दानाय जादों। आरो दिनैहाय डिमाकुसिनि नैबे लांगोनायाव माने डिमाकुसिनि बिखा गेजेराव मावख'खौ बेखेवनाय जाबाय। आरो लोगोसे दिनै बेजों लोगोसे बर' थुनलाइ आफादनि गोथार खैफोरखौ बिलिरदों। बेनि थाखाय बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि सार आरो लोगोसे जोंहा बे मावख'खौ बेखेवगिरि आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारि सार, बिथाङा बानजाय आफादनि आफादगिरि, बिथांनिसिम साबायखर बावहरदों रोजा रोजा। आरो बेजों लोगोसे साबायखर बावनो लुबैदों नैबे डिमाकुसि ओनसोलनि गेदेमा रायजो राजा गासैबो हारिनि बावहाय बाहागो लादों। माने ओरैबायदि बिथांमोननि जि बाहागो लानाय जोंखौ गोबां थुलुंगा होदों। आरो दिनैनि बे मेलजोंनो जोंनि हाबाफारियाव मा थागोन मा थाया बेनि सोमोन्दै मिथिहोदों। आरो बेखौ नोंथांमोननि नैबे चेनेलनि गेजेरजों मिथिहोनो मोननानै साबसिन मोनदों। मिजिंथिदों जे डिमाकुसिनि रायजो राजा लोगोसे जोंनि बर' थुनलाइ आफादनि नाजानाय, दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगोसे माहारि आफादफोरनि बेवहाय जोङो बयबो मदद खालामगोन, जोंखौ थुलुंगा होगोन। आरो जोंनि हाबाफारिखौबो जों बोरै हायो साबसिननिफ्राय हामसिन खालामनो थाखाय जों नाजागोन।
जोङो सिन्था खालामबाय थादों जाय जथुम्मायानोखि ओरैनो तामुलपुर जथुम्मायाव हादरनि गाहाय जोंहा हादरगिरिया फैदों बेबाराव मा खालामनो हायो नायनि बेखौ जोङो जयैनो सावरायगोन आरो बानजाय आफादाव जों नुनो मोन्दों जोंहा गोख्रों माखासे बिबानगिरि बिथांमोन दङ जेरै जोंहा मावफुं आफादगिरि दावबायसा बर' बिथां दङ जोंहा बानजाय आफादनि गाहाय लिरथुमगिरि जोंहा जौस्रां बर' बिथांमोन दङ बिथांमोन थानायाव जों बारा सिन्था खालामाखै बर' थुनलाइ आफादनि जायफोर हाबाफारि लाजागोन हाबाफारि जोङो उन जोलैनो मा होलांनो हायो बिनि थाखाय जों सिन्था खालामगोन जोंनि गेजेराव गोबां बाहेरायाव मावहैनायफोर दङ साइन्टिस्टफोर दङ जोंनि प्रफेसारफोर दङ जोंनि इक'नमिस्टफोर दङ जोंनि समाजखान्थिगिरिफोर दङ बिथांमोनखौ जों लाबोनो थाखाय नाजागोन आरो बिथांमोननि गेजेरजों जों मा हायो माबा मोनसे समाजनो होनो हायो नामा उन जोलैनो माबा मोनसे होनो हायो नामा बिनि थाखाय जों नाजागोन जिखुनु बाथ्रा बेल' जे 64थि बर' थुनलाइ आफादनि बोसोरारि जथुम्मा डिमाकुसियाव जानो थांदों बियो जारिमिनारि जाथों साबसिन जाथों हामसिन जाथों नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों रायजो राजानो मिथिहोदों आरो खावलायदों बयबो फैनांगौ बाहागो लानांगौ गोजोन्थों 19 ओंखारबाय गोरोन्थिया दङ एसे एनै बेखौ जोङो फोसाबगोन 12निया गांनैसोआ प्रेसआव होनाय जाबाय आरो गांनैसोआ एसे सोदांबाय थादों सोदांनाया जोब्लानो बेखौ प्रेसआव होनाय जागोन आरो प्रेसआव होनाय लोगो लोगो बियो बारा सम लाया सप्तासेसोआवनो बे ओंखारो दा बेखायनो नैबे एसे सम लादों गांनैसोआ खिन्थु जोंनि जायफोरनाखि एक्सपार्टफोर दङ बिथांमोना रावबो जिरायाखै बिजाबा मोनगोन रिजाल्ट होनायनि सिगां ओंखारगोन एसे जिहेथु माखासे खामानिया एसे बेले बेजे जादों माखासे चेप्टारा बबेबा हाबैदों बबेबा चेप्टारा बबेबा फैदों बेबायदि जाबाय थादों बेखायनो जोंथ' नाजागोन जों होनो थाखाय नाजागोन आरो बेजों लोगोसे नोंथांमोननि बे चेनेलनि गेजेराव मिथिनो लुबैदों जोंहा गोबां बिजाब दाबो फरायसालियाव मोनाखै आं दाख्लैबावै जोंहा बिटिआरनि डाइरेक्टर इडुकेसननि बिथांजों सावरायदोंमोन बिथाङा बुंदों जे इतिमध्य बिथाङा गुवाहाटियाव मोनसे लिस्टखौ हरबाय आरो बिटिआरनि बाहेरनिखौबो आङो नैबे साननैसोआव गुवाहाटियाव थांगोन बेखौबो सावरायगोन आरो बेजों लोगोसे मोनसे खोथा जाहैदों मा जे जोंहा हायार सेकेन्डारिनि बर' बिजाबा आसलथे फ्रि जानांगौ माखासेया इलेक्टिभनि बादै बिनि थाखायबो दाख्लैबावै आसामनि इडुकेसन मिनिस्टार बिथाङा गैयामोन आं बिथांनि मावख'आव थांनानै 4 मे खालि बिथांनो गोसोखां बिलाइ होनाय जादों जाहाथे बर' गथ'फ्राबो जेरै असमियाफ्रा मोनो बेखौ फ्रि मोननो हायो बिनि थाखाय नांबाय थानाय जादों